अरां धुपगुरि गामिनि बाथौ धोरोम आफादनि रुफाथि मायथाइ फोरबोआ दिनै थुंगेबाय। सानबानि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जानुवारि दाननि 22, 23, 29, 30 आरो 31, 2025 अक्ट'आव धुपगुरि बाथौ थानसालियाव खुंनाय जायो। दिनै जोबथा साननि 1:30 रिंगायाव रुफाथि मायथाइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै गामि आफादा रुफाथि आगान मुंनि गांसे बिसम्बि बिजाब बेखेवो। बेखेवगिरि आलासि महरै बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ नेहाथारि बिथां मेब्लाराम बसुमतारिया। बेलासे 2 रिंगायाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा। दुलाराय बाथौ गौथुम उदालगुरि जिल्लानि आफादगिरि गहेन चन्द्र बर'आ गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बोलि खान्थि आरो फोसाबनाय खान्थि जौगानायनि फारागथिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। गेवलां मेलनि हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि, माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लायो। अरां ओनसोलनि मोनसे गोजाम गामि धुपगुरि गामि। बे धुपगुरि गामिया मोनसे समाव बोलि बाथौ फुजियोमोन आरो बे बोलि बाथौखौ गारनानै बिथांमोना संस्कार फोसाबनाय बाथौ धोरोम बिथांमोना बे धोरोम आजावनायनिफ्राय दिनै बिथांमोना 25 बोसोर जाबाय। सिलभार जुबलि रुफाथि मायथाइ फालिदों। बे रुफाथि मायथाइ फालिनाय दिनै गेवलां मेल। बे गेवलां मेलाव फैनानै खोब गोजोननाय मोन्दों। गामिनि गासैबो रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै धोरोमनि सोमोन्दै सावरायनाय बे हाबाफारियाव बाहागो लादों। गोजोननाय मोन्दों जे बे गामिया थारैनो इयुनाव गामिनि मोजांनि थाखाय धोरोमखौ माबायदि आवगायना लांनांगोन, धोरोमनि आदर्श नितिखौ माबायदि बोजबनानै लानांगौ, बिनि सायाव गोबां मोजां मोजां सावरायनाय जादों। बे सावरायनायाव थारैनो जोंनि जाखांफुनाय फैबाय थानाय इयुन जोलैया धोरोमनि जिथु निति आरो आदर्श बेखौ बोजबनानै लागोन। आंहा आफा इसोर बोराइ बाथौनि सायाव मोनसे फोथायनाय दङ आरो आङो इसोरनिसिम बेखौनो आर'ज गाबगोन जाहाथे फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि समाजखौ सिबिनाय, हारिखौ दैदेननाय, रायजोखौ दैदेननाय बेबायदि गोबां बेक्ति बे ओनसोलाव जोनोम जागोन, सृष्टि जागोन। बे गामियाव गोबां गोरों गोरों बेक्ति सृष्टि जागोन बेखौनो आं मिजिंथिदों। गतिके आङो जोबनायाव बे गामिनि सिलभार जुबलिनि गासैनिबो आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो सिबिनायखौ जासिहरो। थेंक इउ। धुपगुरि गामि बाथौ गौथुमा रुफाथि मायथाइ फोरबो खुंदों। बिथांमोना 25 बोसोर आबुं खालामबाय। दिनै बे जथुमायाव फैनानै आं जोबोद गोजोनदों। मानो होनब्ला बिथांमोना जोबोद डिसिप्लिननि गेजेरजों हाबाफारि लानानै सानबा हाबाफारि लादोंमोन। नै दिनै जोबथा गेवलां मेल आरो गेवलां मेलाव आंबो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै गोदोनि आरो दानि सिबिनाय खान्थियाव बेसेबां लानानै दिनै जौगादों? गोदोनि सिबिनाय खान्थि आरो दानि सिबिनाय खान्थियाव जोङो गोबां फाराग नुनो मोनो। गोदो बोलि खान्थिजों सोलिदोंमोन, अजा बेजानि सायाव सोनारनानै सोलिदोंमोन आरो खोमसि फोथायनायजों सोलिदोंमोन। खिन्थु फोसाबनाय बाथौ, बे बाथौनि गेजेरजों जोंनियाव खोमसि फोथायनायाबो गैला, बोलि खान्थिनायाबो गैला। जोंनि मानसिफ्रा दा धोरोम सान्थौखौ जोबोद मोजाङै बिजिरनानै नायनानै सामलायलांगासिनो दं, सोलिलांगासिनो दङ आरो साइन्टिफिक नोजोरजों नायबिजिरनानै आथिखालाव बाथौ धोरोमखौ मुलुग दरबाराव लांनायनि हाबाफारि लागासिनो दं। खुलुमबाय। दा बे समाव जों दिनै धुपगुरि गामिया रुफाथि मायथाइ फोरबो खुंनो 25 बोसोर जानायलाय रुफाथि मायथाइ फोरबोखौ खुंनो लाहार फाहार खालामनाय लेखायै जों दिनै सानबानि हाबाफारिजों जों खुंनाय हाबाफारियाव जों गामि आफादनिफ्राय बानजाय आफादजों लोगोसे गासैबो सावरायनायनि गेजेरजों जोंनि बे अरां आन्सलिकनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामिनिफ्राय जों सानथामनि आर'जनि हाबाफारियाव आर'ज हान्जा महरै जों गामि गंथामै जों हांख्रायनाय जादों आरो बिथांमोननि जों गासै हेफाजाब मोननानै जोंनि हाबाफारिखौ जों बिराद गोजोनै दैदेनलांनो हादों आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जोंनि हाबाफारिया दिनै
फैबाय सानथामनि हाबाफारियाव दिनै जोबथानि हाबाफारियावबो दिनै जोंनि गेजेरावहा जोंजों हांख्रायजानाय माखासे गेदेमा आलासि बिथांमोनाबो जोंनि सेराव फैनानै जोंखौ जोबोद गोजोनग्लाय होदों। बेनि थाखाय बिथांमोननिसिमबो जोबोद साबायखर थादों।